संसाराव जोङो नैबे रां रुफा फैसानि थाखायनो जोङो गावजों गाव नारा नाथा नांज्लायगासिनो नङा होनब्ला नैबे रां खावरि फैसा लोगोसे पावारखौ लानानै हमनानै ला जोंहा BPF आरो लोगोसे UPPL नि गेजेराव जुद्ध जागासिनो नैबे रां खावरि लोगोसे मा पावारखौ लानानै जुद्ध जालायगासिनो नाथाय बिथांमोना सानफेरदोंना जोंनि जे जिउ आत्मा थैखांनायनि उनाव जों माबोरै इसोरनि फारसे दैथायहरनो जोंनि जे जिउ आत्माखौ बेखौ जों माब्लाबा सिन्था खालामदोंना UPPL BPF नि गेजेराव जे जुद्ध जागासिनो नैबे रां खावरि फैसा धोन दौलत पावारखौ लानानै जुद्ध जागासिनो नाथाय बिथांमोना नैबेखौ नोजोर होदोंना जोंनि जे जिउ आत्मा जे बे जिउ आत्माखौ जों सोरगो रायजोआव इसोरनि फारसे बोरै दैथायहरनो जों बेफोरबायदि नारा नाथा जाबाय थायोब्ला सोरबाखि जोंनि जिउ आत्माया इसोरनि फारसे मोनहैगोन ना माब्लाबा मोनहैनाय नङा बेनिखायनो जोङो जेसेबां हायो नोंथाङा नोंथांनि साखाथियाव थानाय गासै रायजो राजाफोरनि गोरिब न'खरफोराव थानाय न'खरफोरखौ जोङो अनसायनो रोंनांगोन मदद खालामनो रोंनांगोन बाख्नायफिननो रोंनांगोन सिबिनो रोंनांगोन अब्लासो नोंथांनि जिउ आत्माया इसोरनि फारसे मोनहैगोन नोंथांमोना बिनि बेलायावनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर नैबे रां खावरि फैसा आरो पावारनि थाखाय जुजिलायगासिनो BPF आरो UPPL नि गेजेराव नाथाय बिथांमोना माब्लाबा जिउनि थाखाय आत्मानि थाखाय खामानि मावनायखौ जों नुनो मोनदोंना नोंथांमोनानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर